Hey guys, khulumbai nongtangmon ani gubun moनसे godan video bornai bahornai थाबाय आरो लोगोसे good morning everyone ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय बोरैहाय मा खालामो दिनै सानसे आं बेखौ नोंथांमोनजोंहाय दिनैहाय शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो guys दायो आङो फ्रेश जाखांनानै जा मोजां मोनबाय नै दायो एसे गुदुं दैखौ लोंनोसै आङो बे जाहैबाय पिंक सल्टखौहाय आङो एसे ready लायनोसै एसे देलायनानै लानोसै नङा होमबा नै नोंथांमोना आंनि थाखा थिंख्लिखौ नुदोंना देन्जारखा बिराद गाजा दावा बेयावहा फैसा जमा खालामो आं मिथिबायना गाइस फैसा जमा खालामो आं बेयावहा गाइस दायो आङो दुगैखांबाय नालाय ओमफ्राय दायो आं इउज खालामनोसै फेस ऑयल फुननानै लानोसै नुबाय सिख्लाफोरनि खावलाया माबोरै जारोम जायो रेडि जाबाय आङो ओमफ्राय दायो आङो ड्रेस आप खालामनानै लानोसै स' गाइस आङो ड्रेस लांफैबाय मा खालामनोसै So guys नै आङो देलायखांबाय दायो जस्ट आङो हेयारखौहाय एसे आयरनिं खालामनानै लानोसै ओमफ्रायहाय ड्रेसखौ चेन्ज खालामसै ओमफ्राय दायो जोङो थांनांगौ दङ जेराव थांगोन आं नोंथांमोननो खिन्थाखागोन आं जायो ड्रेसखौल' चेन्ज खालामग्रोनोसै थायो आं बारा उखैया माने ओरैनो लुगैनासो जायो आरोना मालाबा जाबाबो स' आङो दायो एसे फ्रुट्सफोर हानानै जानोसै स' नै गाइस आंथ' दा ओंखाम जाला नालाय ओमफ्राय बे फ्रुट्सखौनो जागोन एसे मुभिबो नायना लानोसै आं टाइम मोननायावनो खैथा जाखोने मोनसेल'
So guys, dayo नै जोङो आङो हेयार काट खालामनो थांदोंमोन आरो ना माने आं हेयार काट खालामनायनि भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिखाबाय स' बेयावहाय बारा दिन्थिखाला माबोरै नुखो आंखौ कमेन्ट सेक्सनाव खेबसे खिथाहरबावो ओरैनोलाय सोरबा बुंदों मोजां नुदों सोरबा नुदों गाज्रि नुदों बाट आं दायो कम्फर्टेबल बास आं आंनिखौ मिथियो आरो ना आं कम्फर्टेबलि दा थानो हादों बेनो आंनि थाखाय बहुत बरिया लुक्सआ मेटार खामा ओमफ्राय दायो आङो मोनसे जायगायावहाय थांनो नागिरदों लावदुमा खोमानाय जादोंमोन ना बे खोमानाय जानायावहाय माखासे मेडिसिनफोर लानो थाखाय बुंदोंमोन बे मेडिसिनखौहाय दासो लायनो थांनो नागिरदों आरो ना जोङो ओमफ्राय खानायखौ सिननानै आं ओरैबायदि माने रिलेक्स फिल खालामदों लाइक उन्दुनोबाबो बिन्दास इदि उन्दुनो हायो ओमफ्राय जेबो खालामनाङाखै आरो ना बिन्दास खर' लोबनोबाबो जास्ट ओरैनो इदि लोबखांबानो जायो बरियासे ओमफ्राय आंखौ माबायदि नुखो नोंथांमोना खिथाहरनो दाबाव सानबेलि हस्पिटाल मोजां जाबाय दा मोजां खोनाबाय मेडिसिन लायना फैग्रो मुलि बायगासिनो मुलि लाबायना फैदो denim 이불 마는 안 하고 빠 라브게 이불 성내요 마 이거 송내우 낭래 리브 스피드 나가 네 스피드 나가 이거 다 심라 로이니 네그 이거라 네그 어이 네그 능당 그나 어유 바일라 이유 이담신 어이 와 마 피샤 부스투고 라고는 하? So guys नै आं बे फेनखौहाय लाबोदो हेन्ड फेनखौहाय बे स्टेन्ड गोनां आरोना ओमफ्राय बेखौहाय माने आंनावहाय दङ आरोना मोनसे आरो बेखौबो देखायखानो आं बेयावहाय दंखायो नालाय आंनावहाय नै बेयो दङ ओमफ्राय बेखौहाय चार्ज होबानो जागोनदां आरोना गोबावथार जाबाय ओमफ्राय लेथ्राबो जाबाय नालाय पुराना जाबाय बेखायनो आङो नैबेखौहाय गोदानखौ बायबाय ओमफ्राय बेयो आं नोंथांमोननो देखायनो र' माबोरैहाय माने शुटिंफोरावहाय ना बिराद खस्थ' जायो माने जोंनो नांगौ नै बेबायदि आरोना मोजांथार फेना ओमफ्राय स्पिडा नै जि मोजां नांखायो फेना बे स्पिडसिन ओमफ्राय आरो दंबावो खोमा नै वाव डेन्जारखा 400 लादो आरोना माने मोनथाम अपसन दङ मोनसे स्ल' खालामजागोन ओमफ्राय मोनसे मिडियाम ओमफ्राय मोनसे बांसिन स्पिड आरोना मोजांथार बरिया